हेलौ गाइस खुलुमबायखौबो गिबियावनो बयखौबो आं जोंनाव बोराय गोरहरनाय जाबाय। दा आं बे भिडिअ'आव मोनसे रिएक्सन खालामबावनो नागिरदों। बे भिडिअ'आ माने सोरां नार्जारिनि जोंगोलाव पार्किं खालामनाय माने हाग्राबारियाव बा हाजोआव पार्किं खालामनाय भिडिअ'। बेखौ आङो सानसेखालि इउटुबाव नुनानै जोबोद पसन्द जादोंमोन बिनि सिनेमाट'ग्राफिफोरखौ। दा बेखौ आङो गोबाव उनाव नायफिननो थाखाय आखायाव लादों। अब्ला भिडिअ'खौ नायनोसै। जुदि नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनोबाथाय आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनो हागोन, नोंथांमोना बेनि अरिजिनेल भिडिअ'खौ नायनो हागोन आरो। अब्ला भिडिअ'खौ नायनोसै ना। जोंगोल पार्कार एन्ड फ्रि रानिं इन्डिया 2018 सोरां नार्जारि 2018आवनो फिल्म बाय नारदाव ब्रह्म औ स्टारिं सोरां नार्जारि। येस, सोरां नार्जारिया बानाय प्रडिउसारखा ना, एक्सपार्टखा। एसिस्टेन्ट केमेराया जाबाय खाम्फा ब्रह्म। वाव, डेन्जार मार दे मानसिया, फिदार मारथ' मोजां जादों। वाव, हेभि। खारै खारै खेबदों नामा इखो? खेबदों आं नुवाखै। माने केमेरायाबो बारा मावाखैना। वाव, मोजां जादों, एडिट खालामनाया मोजां जादोंलै। माने डाइरेक्ट खेबसेनो श' जानाय बायदि मोनदों आरो जेनेबा। वाव, डेन्जार एक्सपार्ट मानसिया बारनायाव। अन्थायाव गिया नामालै, बोरैबा फिल्डां गेलेबा मा जानांगौ जेनेबा बिदि साननाय फैयाखै नामा मानसिनाव? हेभि नुदों मानसिखौलाय। खाननाया होमबा खान्दामोन बै समाव एसे। बाय खारनो खननै खननै लानांगौ जादों बेफोरखौ आं होनबा। गोजाननिफ्राय खनसे, गाहायनिफ्राय खनसे, बिदि खनसे खननै खनथाम लानांगौ जादों सबखौनो। अब्लासो मोजां मोनदों। बिसोरनि हार्डवर्कखौ नुजादों, बिसोरनि हार्डवर्कआ, बिसोरनि खस्थ'आ नुजादों बेयाव, बे भिडिअ'आव। वाव, बुंनांगोन दे बर'नि सुपारस्टार जाबाय बियो। एक्सन स्टार बर'नि। केमेरा वर्कफोरा बरिया जादों। बारनायाथ' नेचारेलखा, दिहुनसिङाव बाहायनाय नंखाया, मोजांखा। वाव, टनि जाबायदि मोनदों सा। दा बे भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनो मिथिगोना? बर' मानसिया बानायनाय बायदि मोना। माने जेनेबा इंलिस जेनेबा बिदिनो हलिउड स्टाइल जादों बेबो, जेनेबा बरिया जादों माबाफ्रा, सिनेमाट'ग्राफिफ्रा खेबनायफ्रा मोजां जादों आरो बारनायाथ' नेचारेलखा, बरिया जादों। दा जेनेबा बर' मानसिया बिदि हागोन बायदि मोनलाया थारमाने। अब्लाबो जोबोद मोजां मोनदों आं बेखौ। बारनायखौबो मोजां मोनदों आरो बारनायाथ' बारनो हाखायो। ओमफ्राय केमेरा शटफोर आरो बेबायदिनो खस्थ' खालामदों बिसोरो बेयाव खेबनायाव। जोबोद मोजां मोनदों। नोंथांमोना नुवाखैब्लाथाय लिंकखौ आं गाहायाव होगोन, डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय। आरो माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय आरो। अब्ला थेंक इउ, साबायखर।